hai dahai sengki aba hai tatal khanai aba hai jono murkho salamnai aba hai borona sempurna sara abar bagare tahutai buhuk जों अनेक सातक जाखा जों अनेक थुंजाखा ताबुले बुबा ग्राने मारियो फायै थांचान मारियो फायै जों ता केबो थगम जागनिया जों ताबो अबो साइबानो बीजेपी आरपीएफ ने फायै सबका साथ सबका विश्वास होने फायो किंतु ताबो खागा जोंनो विनाश खाय रखा आ विनाश खायबानो बागै दिनै जों दंखा जोंनि बर' जत जोंनि खरमायै फायलै 25 बोसोराव अबा हाके थुमजाखा 25 बोसोराव हा सेरजाखा 25 बोसोराव रेप खायजाखा 25 बोसोराव फोथारजाखा 25 बोसोराव साथाब तुटा खायजाखा फारे ताबुले चलो पावताय होनै होलाय होनै जों जत आईपीएफ बीजेपी